जों दिनै कासुमाखाय दिनै जम्पु आयां दाबो दिनै गेम दङ थाना पादुंग जे बिदिस दङ आजागान सिमी यां कलनि ज जे लामा फाइजाक आबावासि जमनग खुजाक जमनग सिमी कलनि ज फाइ बाथाकजाक दिनै बाय मास देर मास दहा यां फाया गा जाक फायाफां जों कस्त मस्त सल्लै दङ दाबो खाय आसो अबस्था खा बोसां जलां दहा उ तलाव कोन खेफां लाइ माना मत या बोरै जिराय गारि घोड़ा जे कुनु फनो लाइ माना मत बाहाय लामा खायनो गारि चालाव कमा खावरंगो एकदम लामा तो मेट्रो गारि सिमी खमो कांमां आबो तेताम खाया जों एसडीएम गानाबा ऑफिस गानाबा बो खायदोंवान जवान हिनि वा समां तंमां इखौ खाया खाय जों बेफाक मां खलायखा ओ जाहान मु तां मनो अबखाय जम्पु जला बाजार सिन्डिकेट आन्दार जम्पु जलानि एसडीएम आन्दार नन बेदिनो आं लामा कासुइ आं लामा सन्देखनो सान खानि नेक्स्ट टाइम जों आबो सामुसाया खिन्थु जों बेबस्था माना लायनो जों गरा खैजखन जेखुनु खेफोना सामुनो जानो बागै इया जों कोन खेफोनो लाइ माना मतया आसो अबस्था अंक दिनो ताव लामा कासुइ बुबो लामा जों लामाखाय दाबो उदयफोन बो यांथन लायो आंखो यां ताजलन बो यांथन लायो यां दाबो एडिसिनि बो यांथन फायो यां खुमुलुं हयते जमनो हयते आया बेबंनि हयते यां अ बुफलानो यांथन लायो आं सिनमनखाय दाबो जम्पु जलानि अटोनि खरसा आहिनो अकला गारि चालनाय हिनि आनो मानि दङै आंबो एसे दै दुल दंखाथाय इखौ आं मुं बिचम हानदेबना जों दिनै लामा कासुना दंमोनिया नामनि हिन्दे जों अनेक दिन धरे गारि चालकै फायखा जों कोनो राजनीति संगठन बाय कोनो गोरोंजाक्रै जों जम्पुइ निङै जों अंखरका ड्राइभार हक तामनि हिन्दे लामा नायनाय खांखेन जम्पुइ जलाव फायखांखेन नगानो कायसा जागा कुथुमा कुवा हायाबा हायं दंखा नरबो नुखना मने बागै जों बायद ताङै जों दिनै मा अंखरका नामनि हिन्दे लामा अनेक दिन धरे जों लामाव जों गाहामसो मा चालावलिया गारि सिमिया बाइक चालकनाय रग बाहायनो जों असुबिदा आङो अफिसाव फायनाय रग बेबां असुबिदा आङो मने बागै जों गारि मा सवायनि रग मा स्नामो नामनि हिन्दे इनकाम दा खायनाय ना गारि दा स्नामनाय मने बागै जों आ जागाव जों तंमानलिया जोंनो बरक फाय सिनामैरि माननाय जोंआबो जों साहरैबो मानिया जों बेबांनो सियामां सर ड्राइभार रक मां मने बागै हाय कुसुकनि बररक फायनो अ लामानो स्नामैरि रोनानि गसियासक जों अ लामा याकारै मानिया दिनै ताइ कासे जों सानानै नांमानि हांखे थांनाय विधानसभा 2023 जों जतनो साइमानो आ जागाव जों गारि चार चाका रकनो गारि हायर खाइतलां थांखा हाइफानो आ जागानि रां रक जोंनो ताबुक बर' जागिया मनि बागै अनेक दिन धरे जों थाङै मालायफानो आ रां जोंनो दावैरिया मनि बागै आबरकनो तैबो जों सानानै बागैनो जों दिनै लामा मा कासुका जों मुसुंया केफानो बायदं अ जागाव लामा बद्द खायलाय जोंनि जिउ कामाय खालायमानिया दिनै बाथाक दंखांखे मनि बागैनो जों जत पालखे नंलायनो दिनै लामा मुथुमा जागा मा फायखाता ताबु जर्दी नायफिनो हाया केबो फायाको जोंनो ताबो सिनि यां लुकेला तनाय जम्पुइ थारानि बररक सिंनि संमा किसा कक साफायखा बबो यां जानो गैरखा सिनि एसडीएम सारनो जानखा इनके एसडीओ अफिसो जानखा अमायखनो कुसुक लेभेल जानागो फाइनाय हिनि खनावो जों ताव बुम मखां नुगिया खुकिया न फनो सिपियान मसाय थांगा ताबो लामा खामिया गारि गरा बसलियै माया बाजार थानोबो असुबिदा जेराय रकम स्कुल थानोबो असुबिदा जों दाबो फानो कोनो सकाबो सोंना लामा सामैया जों बा लामा सिमे नायो लामानि बागै लामा काहामका जों सोंना जों सुजुग सुबिदा थानानै सिनि थानानै हिननानै लामाव थाना बेबसा बानिजा खालायनानै जेराय स्कुल थानानै आंबो बेबा सोंना बेबसा बानिजा खालायनो बागै लामा सुबिदा खालायमा नाय हासकमानिखौ लाहारो टायार सकलायै कासुनो नांखौ अफिस टाइम हमहाय जराव ऐसे सारखे ताबो को चिनी मीडिया दंना बेले हामबाय ताबो बुबु चैनल फायखा आपनि संनि पजिटिव किसे दङ टिभि ओमफ्राय जोंनियाव समस्याखाय अ जम्पुइ निसिमि जोंनियाव कलनि जरा जे लामा ताबो बर्तमान हामियां दङ आबोनि सिगां 1 मास 2 मास सिगां तो आं लामा खायफैनो फाय जों खाजंलाय दं आसु जतै तांजों बन्दंखा दिनै बाय 1 मास मतंखा बन्दं जाब
दाबो जों फाया ओंखा आस्ते आस्ते जों नाय दङ फायदों हिमां दाबो यासो जरा हयतो बोजों जरा दङ लाइ जों मायां दङ आथिं चिनि एलकानि दाइबार थुन जन सादं थुन बेबा खस्थ' जे हिम दंनाय नुक दंनाय बेबो मिलि जों दिनै अबो कासुलाय सिनानि नां थुन दाबो जोंनो तो कोनो प्रशासन साफायखौ जों बनो साफायथुन हिन्न नुकथुन हिन्न जों अ जागा जों कासुलायमा बोसोर गोराते दिनै कासु जागे दंनाय अब दिनै बर' जत दुख फायै जोंनो साफायसा जों कासु दं ओंखाय बमहाय बरकनो लायरि जा बा लायरिया जतन द बमहाय केतन जोंथ' अफिस हयतो जत किसु जतन जों कासु हस्पिटाल ते साथ साथ्रियाबो दं सिमी जों दुगि दं सिमी इलाज दं बमहाय संस्थाने हयते नरक तिनर कासुका बा अटो मटर नासिमी द बा स्टैंड बा बमहाय चिनी जम्बुजला स्टैंड अंक अटो स्टैंड गाय मोटर स्टैंड गाय प्लास और गाना गुनी अलगा बासी दं बेफोर जों सहजुते हिन जों कासु 하체세 약간 국국만 동. 아들 보내자. Wadi pakai orang orang kau, bom ini tang orang kau tinggal, yang itu बोसोर दारिया स्लाम दिया का आंगारि लाइबो फाइमिन आनि 12 বছরং খাং हाइफन ओ लामा ओ हाइमां नंगो yang to Chomponogor to Udaipur jora mo snamne nei tongmani abo नामना तंगमानि samung de cholek tong khoya सामुं आबो मोथाक जाक्ताबो आबो तांगे जने मोथाक साइमेन या हासामराबो तो गुद्रां गुद्रा सनामाबो काहाबो सनामया मोरे बागे सिं ड्राइवर तो कोनो कमप्लेन ना करि सिं लामा सिं बोतो मा खायरा काबो कोट्टा खायमानि ना जतन खायो जों जतन बोतो खाय बोतो सिने रुगिरो रुगि तो हागे बंगा पार खायो स्टुडेन्ट नो पार खायो ओरे बोसोर जाते का सुनायबो ता सुनानै जों बेखौ हाई लेभेलनि गथर गरर खायासा सुनामनि हाइनि साफायसा जों याकाल मांगला आबो बखानो खायरवा नहै मा बासिनि सुनो मा गो सिने बेसे मिसो सुनामो आय गा संथायसा आनन्द गथर अंगन नय रायजा ने ताको बे मा जियासा जों या आइते मान ओके हाइ mo thaini mo sagar de jaga ni bo ma अमो जम्बु जला बाजार सिंडिकेट बे अंदर किसी चल थाया ये कबस कंगल सिंडिकेट